सार बिथांखौ आरसिनिफ्राय गांसे बिहुं फालिजों बरायनो थाखाय खावलायनाय थाबाय। सारखौ गावनि हाबाफारिखौ मावनो थाखाय खावलायनाय थाबाय। सुंद' बिबुंथिजों लोगोसे जागोन दे। As per program दिनैनि बे गोथार बुब्लियाव आंखो खुंगा थामथि रंजालि बैसागो बिदाय फोरबो फालिथाय 2026 नि जा हाबाफारि बे हाबाफारियाव आंखो जि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिबान थिनानै बे बिबानखौ मावफुंनो थाखाय आं बेवहाय होनानै नुजानो फैदों। बेवहाय आंजों लोगोसे जोंनि गामिनिनो माखासे गेदेमा बिथांमोना नुजाथि फैदों, हेफाजाब आरो मददथि होफैदों। बेनि थाखाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि रोजा रोजा जोबनो गैयै साबायखरजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनि गोथार सिबिनायजों नोंथांमोन गासैबोनिसिम गोदान बोसोरनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय। थारैनो दिनैनि बे गोथार बुब्लियाव आं गावखौनो जोबोद गोजोननायजों लोगोसे गोग्गानाय बादिबो मोननो हादों, रंजाखांदों। मानो होनना बुङोब्लाथाय दिनैनि बे खुंगा थामथि बिगुरास कालारफुल प्रग्रामजों खुंनो लानाय खुंगा थामथि रंजालि बैसागो बिदाय फोरबो फालिथायनि खुंफुं आफादा आंखौ जे बे एफा गेदेर मावफारिखौ मावफुंनो थाखाय सायख'नानै प्रग्रामाव मुं थिसनना गिलिर बिबानखौ बानस'नांगौनि खाबु होदों, बेनि थाखाय आं जोबोद साबायखर। दा आंनिफ्राय बिथांमोन बानजाय आफादनि गाहाय बिबानगिरि मानोना आं चेयारमेन रमन बसुमतारी, कनभेनर मुस्रि ब्रिबस गयारी बिथांजों लोगोसे मावफुंआरि सोद्रोमा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखरजों सिबिनाय अननायखौ बावहरनाय थाबाय। आथिखाल सोलिबाय थानाय इंराजि 2026 मायथाइनि 4 मे दाननि 12 खालार बांलायै गोदान बोसोरनि 28 बैसाग मंगलबार बाराय सानखौनो गोथार सान हिसाबै गनायथिना खुंगा थामथि रंजालि बैसागो बिदाय फोरबो फालिथायनि सानथामनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनै गेवलां मेल अपेन सेरेमनिखौ दान्दिसे समनि उनावनो फज'नाय जागोन। दा बेवहाय खुंफुं आफादजों हांख्रायना लेंहरजानाय गेदेमा गाहाय आलासि, थांखि जानाय बुंथिगिरि, जर'खा आलासि आरो माननि आलासि बिथांमोनखौ सायनासालिनि बयनिबो गोजौ आसनाव फज'नानै जिरायहोनो थाखाय बानजाय आफादा गंसे रंगिना संगिना साबगाहामगा आबिरजों जोंफबनाय जौस्रां स्टेज एबा दाइस लुफुंनानै साजायनानै दोनदों। दायो बै स्टेज एबा जौस्रांखौनो जोंनि हासरा गामिनिनो 2 नं दालाय आफादनि बेन्दोंनि सिङाव थानानै रायजो राजाफोरजों गोरोबनानै समाज सिबिनाय हाबाफारियाव नारा नाथा सुखु दुखुनि समनि गेजेरजों खैफोद आफोदफोराव नांथाबनानै जेब्लाबो मुखुब जाबोबाय थानाय, नांगौ समाव बयनिबो निदान सुंख'लायनायाव गोसो मोदोम जिउ बाउसोमनानै सहाय सहयोग हेफाजाब आरो मददथि होबोगिरि बिथां मानिनां रुंसारि अमिय कुमार गयारीनि मुंथियै बे स्टेजखौ लुफुंनाय जादों। आसा थिदों बे स्टेज एबा जौस्राङाव आलो गोजोन जिरायनानै मानिनां गाहाय आलासि, थांखि जानाय बुंथिगिरि, जर'खा आलासि आरो माननि आलासि बिथांमोनहा गोजोन आरो खुसिजों जोंनि खुंनो लानाय खुंगा थामथि रंजालि बैसागो बिदाय फोरबो फालिथायनि सोमोन्दै गोदै रावजों माखासे बेसेनफोरा हासार गोनां बिबुंथिजों रायजो राजाफोरनिसिम ओंथि गोनां
कन्स्ट्राक्टिभ भिउनि बाथ्राफोरखौ बेखेवथिना फोरमायथिलांगोन आरो गेवलां मेलखौ मेलनि गुबै थांखिफोरखौ गोजोनै जाफुंसार होलांगोन। बेखौनो मिजिंथिनानै आफा बोराइ बाथौनि सेराव जेबो जेथो जेंगोना हेंथा हेंसि एना एनि नायनो बालायनाय गोजा मेगनजों मोहेरलायनाय सोमजिहोआलासिनो रंजा बाजा मिनि खुसियै बारग'लांहोनायनि थाखाय राहा लामा दिन्थिहरथों बेखौनो खर' गंग्लायै खुलुमनायजों आर'ज गाबज्रिहरनानै दिनैनि बे गोथार बुब्लियाव जौस्रांखौ बेखेवना होनाय हाबाफारिखौ आं मावफुंनो थाखाय आखायाव लाबाय। बेखौ आं नोंथांमोननि गासैनिबो ससायखादैनो घोषणा खालामबाय फोसावबाय। दा बेवहाय बयबो रायजो राजानि आखायाव गथायनाय लेखा सोरबा सोरबाया दान्दिसे सम जिरायनानै गावखौनो एसे समनि खामानि दामानि मावनानै एंग्लिनाय देहाखौ सुग्लायहोनो हासिगोन। एसेनोसै, गोजोन्थों। Expert